वेलकाम बैक टू माय चैनल आंनि चैनेलावहाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैबाय। बेनिफ्राय लोगोफोर आंना देहाया जोबोर गाज्रि। बेनिफ्राय नै माबा मोनसे बाथ्रा जाहैबाय दा मा होनो आङो लोमजानानै थानायनि थाखाय भिडिअ बानायनो हायाखैमोन, गोदान भिडिअ होनो हायाखैमोन, बिनि थाखायनो सरि लोगोफोर। बेनिफ्राय दिनै न'निफ्राय एसे बाहेरायाव ओंखारनायावनो भिडिअ बानायनोसै। बेनिफ्राय आंनि लोमजानायखौबो नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोननि गेजेरावहाय नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै सानबाय, जाहाथे आंनि गोसोआ रेजें मोनो, गोसोआ स्रां मोनो। बिनि थाखायनो आं भिडिअ बानायबाय। बेनिफ्राय लोगोफोर बोथोरफोरा थासारिफोरा बिराद गाज्रि जानानै दङ। नोंथांमोनाबो मोजाङै थाब्लानो जाबायना, दै लोंनायफोरखौ मोजाङै लों, गुदुं लोंब्लानो जाबाय। बेनिफ्राय बिदिब्ला लोगोफोर आङो माबानोसै आरोना, भिडिअखौ स्टार्ट खालामसै। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै। बेनिफ्राय लोगोफोर मा जाखो, आङो माबायो आरो दिनैयो नै माइ सौदो आरो जोंहा माइ सौनो लाबोदो मिलावहाय। खाथियानो जायो जोंनि न'नि, एसेल' फैनांगौ, दुब्लि बारबानो मोनो। बेनिफ्राय आइजो बाबाजों माइ सौनो लांदो। ओमफ्राय बाबाया मा होनो दुब्लियावहाय थांगोन होननानै एफाजों थांगोन होननानै बुंनायखाय, ओमफ्राय आं आइजो उनाव नारबोफानोसै होनना, जोंहाथ' न'आव रावबो गैयाना, ओमफ्राय आइयाबो बुरिबाय नालाय, ओंखायनो आङो थेला नारनो थाब फैफानोसै होननानै फैबाय। ओमफ्राय फैनानै मा जाखो, मिल खाथियावथ' दखान गंसे दं, बेयावथ' ओरै मा होनो बाम्बुला फिल्म प्रडाक्सननिफ्राय फैला सारनिफ्राय मोनसे मुभि ओंखारनो नागिरदोंना, मा होनो बिस ना मामोन खोमा, बिस ना मायानोमोन खोमा दे, बिनि शुटिं सोलिबाय थादों। नै शुटिंखौथ' सोलिबाय दं, ओमफ्राय दिनै बेयाव लागोन होननानै लकेसनखौ सानथाराखै। ओमफ्राय जा सिनायनाय मानसिफोर दंमोन, आं जि लाजिदोंमोन। आं माने आं जि मेमरां थांदोंमोन आरोना, ओमफ्राय आं मास्क गानना थांदों, अबसे आंखौ सिनायनानै सिनायै मिथिया। शुटिं सोलिबाय दंमोन आरो बेयाव शुटिं लागासिनो। ओमफ्राय नै माइ सौनो फैनानै इदि आरो दा माइ सौनोबो फैबावलायोसो आङो। मा खालामनो होमबा, निजेनि खामानिखौ निजे मावना लानांगोन, न'नि खामानिफोरखौ मावनांगौ आरोना एसे एनै। माइ सौनो लाबोनायालाय मा गिदिर बाथ्रा नङा होमबा, आंनि साननाया बेबायदि आरो दाना। ओमफ्राय नै माइ सौनायगासिनो। ओमफ्राय ओइ माइ सौनाय माइ मिलनि खाथियावहाय माबा माइबो गायबाय थादों। ओमफ्राय जोंहानोबो हाजिरा नांखागोन नालाय, बिसोरनो हाजिरा सोंदोंमोन जोंहा। ओमफ्राय नायनोसै मोनना मोना। ओमफ्राय अखा हाबाय दङ लोगोफोर। ओमफ्राय आंहाथ' गगायानो जा लोमजानायानो नायनाय अबस्था गैया, थासारियानो माबायदि जानानै दङ आंनिया। आयौ आंनि थासारिया इमान गाज्रि जानानै दङ लोगोफोर, अबस्थायानो गैया आङो माबायदि जानानै दङ। गगा मोननानै फुल माबा जानानै दङ आङो, उपाय गैया। बैखिजानो शुटिं लागासिनो आरोना, बुहुद सिनायनाय मानसिफोर दङमोन। आंखौ सिनायहरदोंना सिनायहरदिया मिथिया। गगा मोननानै फुल माबा जानानै दङ आङो, उपाय गैया। हाय लोगोफोर, नै दा आङो साइकेलजों फैफिनबाय। मानो होनना बुङोबा जोंहानि बिफाया माने आलि खोनो डाइरेक्ट थांगोन दुब्लियाव इदि होननानै आइजो नारनो फैफानो होदोंमोन, जोंहाथ' रावबो गैया नालाय। बेनिफ्राय दा मा जाखो, जोंहा बिफायानो लाबोबाय आरो माने दोनफैफिनसिगोन न'आव, ओमफ्राय थांफिनसिगोन खोमा। ओमफ्राय आं दा बेखायनो साइकेलजों फैफिनगासिनो।
हास्रोनानै बोथोरा मार साफा जादों नाय लोगोफोर सोरबा बायदिया साइकेल सलायनो लाजिनो हागौ सोर सेंग्रा सिख्लाया बास्केट गेलेयो साइकेलफोरा इदि सलायो आं सलायो आरो मा खालामनो जानो गैयिनि फिसाना गैयिखौलाय मानोथो देखायलायनो नङा होमबा गैया गैयिखा गैया गारानो देखायनाया बियो गोरोन्थिसो जागोन गाज्रि मोनो नाङा सोरबा जानो गैया नालाय जानो गैया आरोना जोंहा थाल्ला थुल्ला स्रां स्रिं माखो दैयावलाय लाखुमालायनाय आरो आंथ' दंबाबो गैयाबो गावबागाव खामानिखौ गावबागाव मावना लानो लुबैयो मानोना आं मालायनि मावनाय दांनायफोरखौ मोजां मोना आरो मालायनि मावनायखौ सुखुवा बेनि थाखायनो हारसिं मावनायानो मोजां आरो आं निजिनि खामानिखौ सोरबा मालायखौ मावहोनो बायो आरो मालायनि मावनायखौ सुखुवा आं बारा मोजां जानाय मोना आं जेनेबा मोजाङाथ' जायो ओमफ्राय जाबाबो मोजां जाबाबो माने मोजां जायो फिसा फिसौ बाथ्रा बेफोरो एख' गेदेर बाथ्रा नङालै ना मावनांगौ गावबागाव आखाइजोंनो होमबासो मा खालामनो लोगोफोर बिराद लोमजानाय गगा मोननाय मोखांखौनो खोन्थिनो हाया आं दा अबस्था खाराब जानानै दङ भिडिअ बानायनो हायाखै बिनि थाखाय मोनसिगोन आं लोगोफोर नै बिदिब्ला लोगोफोर কি করবেন আরো मोनफैसिगोन आं दा फैसोबाबो खोनानायानो नङा नै गारि खारगासिनो बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बांद्राय फोलावबाय थालायला आंनि गोसोआ जोबोद मोजां मोनबाय आंनि लोमजानायखौ नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो मोननानै ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदों होननानै बेनिफ्राय आंनि भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो लोगोसे आंनि चेनेलावहाय गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय